बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया बांनानै सा 95 जाहैबाय। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया बांनानै सा 95 जाहैबाय। बे समाव गुबुन हादराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां। गुबुन हादराव खामानि मावहैग्रा सुबुंफोरनि थाखाय स्पेशल लेबार ट्रेन फोसावदों भारतनि रेलवे मन्त्री पीयूष गोयलआ। गुबुन गुबुन हादरसायाव थानाय लेबारफोरा न'सिम थांनो थाखाय गाव गावनि मुं फारिलाइखौ जिल्ला बेंगिरिनि आखायाव जमा होनो थाखाय खावलायदों मिरु सरकारा। बे समाव कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। आथिखालाव बुहुमनाङै कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सा 47,20,196। बे समाव भारतनाङै कभिड-19 जों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सा 85,940। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया बांनानै सा 95 जाहैबाय। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया बांनानै सा 95 जाहैबाय। बे समाव गुबुन हादराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां। गुबुन हादराव खामानि मावहैग्रा सुबुंफोरनि थाखाय स्पेशल लेबार ट्रेन फोसावदों भारतनि रेलवे मन्त्री पीयूष गोयलआ। गुबुन गुबुन हादरसायाव थानाय लेबारफोरा न'सिम थांनो थाखाय गाव गावनि मुं फारिलाइखौ जिल्ला बेंगिरिनि आखायाव जमा होनो थाखाय खावलायदों मिरु सरकारा। बे समाव कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। आथिखालाव बुहुमनाङै कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सा 47,20,196। बे समाव भारतनाङै कभिड-19 जों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सा 85,940।